आंखौ सोर मा खालायो खालामला बर' जातिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेल्टिजों एनडिपिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमन नाथाय दिनै एनडिपिजों बेल्टिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेल्टिनि थार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जातिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिपिबाबो एक्स एनडिपिबाबो एक्स बेल्टिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमैनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिपिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालायो जोङो नैबे बाथौ रिसर्ट खेरायाव जोङो बिटिसिआव बिसायख'थिनि सिगांनो एमपि इलेक्सन फैगासिनो दङ गोबां मानसिफोरा राजखान्थि हान्जायाव जयेन जागासिनो दङ माखासेया बिपिएल हाबदों आरो माखासेया बिपिएफ हाबदों आरो माखासेया बिजेपि हाबदों माखासेया जिएसपि हाबदों दा बे एमपि इलेक्सनखौ नोजोर लाखिनानै गोबां मानसिफोरा बाथ्रा बुंदों आरो दा बबे मोनसे हान्जाया देरहायो बेखौ फैबाय थानाय समावसो बा बिसायख'थिनि उनावसो जेब्ला फिथाइ फैसागोन अब्लासो मिथिगोन नाथाय दा आथिखालाव गोबां लोब राजखान्थिनि रिलिज जागासिनो दङ आरो गोबां मिरु दैदेनगिरिफोरबो फैनाय जादों दा बेनि सायावनो माखासे बाथ्रा बुंदों जोंहा आरो जायबा ससियेल मिडियानि गेजेराव दाख्लै साननैसो भाइरेल जागासिनो दंमोन एक्स एनडिपि बिग्राय नार्जारि बिथाङा बिपिएफ हान्जायाव जयेन जाबाय माखासे बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंबा बुजिगोन आरो माखासे लाइमोनफोराबो जयेन जादों बिपिएफ हान्जायाव बेबायदिनो गोबां मानसिफोरा बिपिएफ हान्जा आरो बिपिएल हान्जायाव जयेन जागासिनो दङ जोङो नैबे बाथौ रिसर्ट खेरायाव जोङो सार जेसमिया सुमफ्राम हारिखौ जोङो सापर्ट होनो फैदों जोङो 60 जनसो जागोन इउथ्सफ्रा आरो फैबावगोन आरो सार जेसमियाखौ जोङो मोजां मोनो बेखौ जोङो सापर्ट होनो फैदों आरो फैबावगोन होननानै माबा मिजिं थिनाय जाबाय आरो गासैखौबो आरो बियो गोबां मानसिफोरखौ बियो हेल्प खालामो आरो गैजायै दुखुथिया मानसिफोरखौबो बियो बेबायदिनो दान होगासिनो आरोखि बिनिखायनो जोङो सार जेसमिया सुमफ्राम हारिखौ जोङो सापर्ट खालामो आरो खालामलांबाय थागोन आरो सारा जेराव थायो जोङो बेयावनो दङ फैनायाव खमैबाबो 300 प्लास दिनै फैदों आरो गोबां मानसि फैबावनांगौमोन माने माइ हानाय बोथोर आरो माखासे गारि भारा नागिरबाबो मोननाय जायाखै बिनि थाखायनो माखासे बिथांमोना फैनो मोनाखिसै अब्लाबो बिथांमोना दुखु मोनाखै उननि समायाव बे प्रग्रामा जाबावखागोन होननानै बिथांमोनजों आं सावरायलायनानै बिथांमोनखौ आं दोनथ'नाय जाबाय खिन्थु टटेल आंनियाव फैनाया 300 प्लास फैदों आरो बरमनि नाम लायालासेनो एक्स एनडिपि हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन आंखौ दिनै ओरै एटेक खालामनो नागिरलायनाय आंथ' जेबोथ' गोरोन्थि मावाखै जे आङो इन्डिया बा डेम'क्रेसि कान्ट्रिनि जेटु दफा माबा आर्टिकेल नाम्बार बे आर्टिकेल नाम्बार मथे आं बुंदोंमोन जे राइट टाइम राइट स्पिच जोंहा बे टाइमाव जुदि गनो हायाखैब्ला बिटिआरआ जुदि एकर्ड जाखांनायनि उनाव 3 बोसोरनि उनावबाबो जुदि बे दफाया मावफुंजायाखैब्ला आं बुंखानांगोन सासे एक्स एनडिपि हिसाबै आं बुंनांगोन खारन आंनि गाहायाव बहुत जुनियर दङ आरो जों माबायदि सैजोदों माबायदि सैजोआखै आंखौ एनडिपि बेसे गोबावनि एनडिपि बेसे सिनियर बेखौ बिथांमोना जुदि रायजो राजानाव जुदि सोंनो होदोंबा रायजो राजाया मिथिखागौब्ला आंखौ धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै गहपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय लानानै राङापारानिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय अदालगुरिनिफ्राय बाक्सा तामुलपुर आरो चिरां दङ क'क्राझार टटेल सोंजोब आं बेसे गोबावनि एनडिपि बिथांमोना जे बुंदों खान्दाया बेसे गोबावनि एनडिपि बेखौबो रायजोफ्रा मिथिदों जोंखौ सनमान होदों जा आंहा जेखौ बुंनांगौ आं बेखौ बुंदों आं जेबायदि जातिनि बेक जालांनाय माबाफोरखौ मोन्थाइफोरखौ आं बेखौ बुंदों जेराव जोंहा मोन्थाइ दङ जेराव जोङो गावनि कमरेड्सफोरखौ लिडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगौनि खोथा दङ बिथांमोनाबो जातिनि नामावनो नांनानै दिनै पार्सनेलिटि केस दिनै सैसोनो गोनां जादों आरो बेथ' जाति हिसाबैसो नांदोंमोन जाति हिसाबैसो थानांगौ आरो नोंथांमोना बुं आयेना सोरजोंबा बानायजानाय नंगौना नङा मानसिजों दाजानाय नंगौना नङा आयेनखौ मा समाव दाया जोंबोथ' मिथिगौना आयेना मा समाव दानाय जायनि थाखाय जोङो माबाखौ रिपाब्लिक डे हिसाबै जों गनायो बेलाय मा आयेन बानायनाय दे आरो बे दिनाव बानायखांनाया दिनै जाम्बोबाय हिसाबै स्टेट बाय स्टेट जोंहा माबा दङ बेखौ मा होनो एसेमब्लि जायो
बे एसेम्ब्लियाव दिनै मोनसे एसअपि बानायो एसअपि बानायनाय मथे दिनै बेखौहाय गावसोर इमप्लिमेन्टेसन खालामो एसअपिखौ आयेनखौ गोदानै बानायो दा बेबायदि आयेनखौ बानायनानै जोंनि एक्सफोरखौ जोंनो होनो हाया नामा आरो जोंनि खुगाया बिजि सुथेनाय बायदि जागोन बरननानै होग्रो जों जेबो बुङा जेब्लासिम बरना जों जिरायनानै थाया आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय बिपिएफखौ दिनै गोहो गोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपि दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दमब्रा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आगसिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दङ दा बेनिखायनो आंबो बुङो आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाय बा जातिनि मोन्थायनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दमाव आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया